जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौबो माखासेखौ उनफारसे थाहैफानो थाखाय खावलायबाय। बेक केमेरामेन जाहाथे मोजां फैयो। साबायखर थाबाय बयनिसिमबो थांनायनि उनाव जाहाथे बान्था गथायगिरि बिथांमोनाबो उनाव थाफानानै जाहाथे फट'नि थाखाय पस्ट होयो खावलायबाय। थाबाय सिके दख'रा एफसिनि साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननिसिम बे बान्थाखौ आजावनो हानायनि थाखाय। जोंनि बान्था गथायगिरि बिथां दासो मोजां फैसिगोन। बरिया खनसे गोबारै आखाइ खबनानै होबावो जाहाथे गान होयो जाहाथे साफ्रोमबो मेडाल गानहोनायाव बयबो आलासिखौ बाहागो लानो थाखाय खावलायनाय। जिथु गासै 10 जन फैयै मुसलपुर साब डिभिजननि जनाव उइनार जानानै बिथांमोना फाइनाल गेलेदोंमोन आरो बिथांमोना दिनै सेकेन्ड पजिशनखौ मोननो हाबाय। दा बेनि थाखाय बिथांमोननिसिम सिलभारनि मेडेलखौ गानहोनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आलासि बिथांमोनखौ जिरायफैफिननो थाखाय गुरै खावलायबाय। बर' हारिनिबो जाहाथे नाम खालामहैयो, नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे खेला गेलेहैनो हायो। दा बेनि थाखाय जों आसा थाबाय। बिथाङानो जाहैबाय कुनाल बर', जार्सि नाम्बार 99 सालबारि दख'रा एफसिनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नागिरदों नायगिरि बिथांमोननिसिमबो बिनि थाखायनो गेलेनाया बांसिन मोजां हिसाबै मोजां जादों। सालबारिनि गलटिया हमनानै होनारबाय बलखौ। सालबारिनि आखायाव दं बला। सालबारिया लागासिनो दं। पास हरदों बरिया। सिके आउट। सालबारि आउट होबाय। सालबारि सिगां लांगासिनो दं। डिफेन्सआ होबथाबाय। सालबारि 77 नाम्बार। सालबारि 77 जोबोद मोजाङै पास हरबाय। 88 नाम्बार प्लेयारनो सालबारिनि सिकिया होबथाफिननानै जोबोद मोजाङै पास लागासिनो दं। 7 नाम्बार सिकिनि 7 लागासिनो। सिकिनि 7 नाम्बार जोबोद लागासिनो दं सिगांखौ। नाम्बार डिफेन्स होबथाबाय। सालबारिनि लागासिनो डिफेन्सनि नाम्बारखौ सालबारिनि 99 प्लेयार लागासिनो दङ। थगायगासिनो दङ। सिगां लांगासिनो दं। थगायदो पाव जोहरफिनबाय। हेन्डबल गेलेयो। सालबारिया सिगांजों गल सोनो थाखाय जुजिदों। सिकिया हेडजों होबथाबाय। सालबारिनि गेलेगिरिया लांगासिनो दङ सिगांजों होबथाफिनबाय सिकेनि गेलेगिरि बिथांमोना।
10 number Sikeli password nomornya Salvador Sepona lawan ini Tino apa जोबोद मोजां आबादनि गेलेनानै गेलेनायखौ नायनांगौ आरो गेलेगिरिफोर बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मरि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ ब्रैथि खेबनि थाखाय होबाय थादों आरो बेयो फैयै फैयै जोबथा सान थांनाय 27 जुलाइनिफ्राय बेखौ जागायनानै मोननै जन गुबैयै नारायणपुरनि बेन्दोङाव मोनसे जन आरो गबरदनानि नैबे लासित एमइ स्कुलनि लांगोनायाव मोनसे जन बे जनाव होबाय थानाय जे दखराफोरनि गेजेराव बादायलायनाय बे फैयै फैयै सालबारि दखरा आरो कक्लाबारि सापागुरि दखरा बे मोननैनि गेजेराव जोबथा बादायलायनाया सोलिगासिनो आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामदों जिहेतु फुटबला बयनिबो थाखाय अनसायजानाय दिनै बिटिआर हालामल' नङा सारा बिश्वआवनो मोनसे माने अनसायजानाय गेलेनाय आरो फुटबला जे बर' माहारिनि थै मोदोम देहायाव थानाय बायदि मोनसे गेलेनाय आरो बे गेलेनायखौ दिनै माने फिन खेबसे जाहाथे बयबो जागायनायनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो जाहाथे बेखौ लालांफिननो हायो आन्डार 13 13 बोसोर बैसोनि बिनिफ्रायनो जों बिनि थाखायनो जों जागायदों उन्दैनिफ्राय जोङो जागायनानै जाहाथे गोजौ लेभेलसिम थांनोबा दानिफ्रायनो जागायनांगोन आरो बेखौ जाहाथे लांनो हायो आरो बेजों लोगोसे मोनसे जोङो खावलायनो नागिरदों जे दिनैनि समाव लाइमोनफोरा गोबां माने जे समाज बेरेखा खामानियाव माब्लाबा लोब्बा जानायखौ नुयो जौ जुवा ड्राग्स बायदि बायदि गाज्रि हाबायाव माने माब्लाबा गावखौनो सरसोमनानै लाफ्लाङो दा बिनिफ्राय जुदि उद्धार जानांगौब्ला जोंनो मोजां खामानि नांगोन आखायाव आरो मोजां खामानिया जाहैबाय मोनफा मोनफा गेलेनाय माने फरायनायनि अनगायैबो फरायनाया जायफोर फरायसाफोरा गोबां सम बन्द मोनो गरम बन्द फरिखानि बन्द बायदि बायदि बन्दआव जों जुदि माबा मोनसे मोजां खामानि आखायाव लानो हायाब्ला बे समावनो माब्लाबा जोंनियाव गाज्रि गेना माने खान्थि साननायफोरा जोंनाव बेरखाङो दा बिनि थाखायनो जोंनो जे लाइमोनफोरा उन्दै फरायसाफोरा मोजां मोनसे हाबाखौ आखायाव लानांगौ हय बे गेलेनाय जानो हागौ मेथाइ खननाय जानो हागौ बा बायदि बिथिङाव जानो हागौ बेखौ जाहाथे आखायाव लानानै इयुनाव गावनि जिउखौ दानायाव जाहाथे गोसो होगोन बे मिजिंखौ थिदों आरो फुटबलजोंबो जोंनि गामि न'खर लोगोसे जोंनि ओनसोल बिटिआर हालाम आरो बे भारतखौनो जोङो नाम खालामनो हायो आरो बेबायदिया गोबां दंसै बर' माहारियाव दा बिनि थाखायनो फुटबलजोंबो जाहाथे जोङो जोंनि माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय बड'फानि सिमांखौ मोनहैनो हायो बिनिनो मोनसे नाजानाय बड'फा गोजोरथायारि मावथांखिजों जे जोलुर बादायलायनायखौ बेवहाय होनाय जादों जोबथा बादायलायनाया मोजाङै मोजां जाफुंगोन बेखौ मिजिंथिदों आरो बड'फा एफसि मुङै जे मिरुआ मोनसे क्लाब दादों बेवहायबो जे बाक्सानिफ्रायबो जाहाथे सायख'जायो बेनि थाखाय जों नाजानाय दङ आरो बे एफसिआव सायख'जानाय लोगो लोगो मिरुआ बेखौ माने बे क्लाबखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव
Thank you.